Temanku आंनि जितु गुबुन YouTube channel गासिखौबो होबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै दिनै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम दिनैनि भिडिअआ माबायदि नोंथांमोना थामेल एबा टाइटेलाव नायना मिथिखाबाय माबायदि भिडिअआ सिंखाय बर' सावथुन फिल्म सिंखाय नोंथांमोना नुखादों आरो ट्रेलाराव नुखादों जानो हागौ आं माने नोंथांमोननि गेजेराव ससे क्लिपखौ होनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना बे सिंखाय बर' सावथुन फिल्मखौ सोर नायनो थियारि एबा एक्साइटेड जाना दं कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आंबो थियारिखा आरोना नायनो थाखाय थियारि सोलोबे बिसोर नोंखौ मानो नागिरगासिनो आंखौ मा जाहोननि थाखाय नागिरगासिनो बिनि गुबै जाहोनखौ आंबो मिथिया आघोन दाननि सनिबार अमाबस्या हरा फैगासिनो दङ बेनिखायनो बिसोर बिदि खामानिखौ मावदों जानो हागौ नोंनाव जा दं मोदोम सोलेर गासैबो दा सम्पतिनि हास्थायनायखौ सुफुंनो थाखायल'सो नाथाय जोंनियाव बारा सम गैलिया नोंनि नोमाया सासे डाइनासर बेखौ बे गामियाव दोनजाला